खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिटिआर ओनसोलाव फैगौ जानो गोनां जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बेसेबां मासि मोनगोन आरो बेसेबां मासि लानानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया देरहासारगोन बे बाथ्राखौ खौरांगिरिया सोंदोंमोन आरो बे खौरांगिरि सोंनायाव बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारि बिथांखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा लामा गोमा जानाय थामहिनबा आस्था गोमा जानाय सासे दैदेनगिरि होनानै गोख्रों अजद खालामदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। दिनै हाग्रामाया गाव मोनसे आस्था गोमानाय मोनसे पार्टिनि दैदेनगिरि हिसाबै गाव आस्था खोमानानै गावनि पार्टिखौनो डिजल्भ खालामनानै गुबुन पार्टियाव दिनै थांनो थाखाय रेडि जागासिनो दङ। बेखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन दे हाग्रामाया बिपिएफखौ फोजोबनो नागिरनाय माने हाग्रामाया बिपिएफ दोलो हिसाबै जेरावबो जेनजोबनायनि लामायाव फैजोबखाबाय। बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिटिआर ओनसोलाव गोबां मासि लानानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया देरहासारनो थाखाय थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों। हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया सासे लामा गोमा जानाय सासे दैदेनगिरि। बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ बिथाङा फोजोबस्रांनानै बे समाव गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव जगदान जानो थाखाय बे समाव सिमां सुजुगासिनो दं हाग्रामा महिलारिया होननानै गोख्रों अजद खालामदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। थारैनो बिथाङा हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारिनि जे बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ बिथाङा फोजोबस्रांनानै थामहिनबा हाग्रामा महिलारियानो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ डिजल्भ खालामनानै बे समाव गुबुन राजखान्थि हान्जायाव थांनो थाखायसो प्लेनिं खालामदों होननानै गोख्रों अजद खालामदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। इउपिपिएल दोलोआ बेखौ दखल खालामनो हागोन होननानै सानो आउट अफ 40खौनो देरहानायनि जों खामानि मावगासिनो दङ। दिनै जोङो बहुद समस्थियाव देरहाजोबनानै दंखायो आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंला। आरो दिनै हाग्रामाया गाव मोनसे आस्था गोमानाय मोनसे पार्टिनि दैदेनगिरि हिसाबै गाव आस्था खोमानानै गावनि पार्टिखौनो डिजल्भ खालामनानै गुबुन पार्टियाव दिनै थांनो थाखाय रेडि जागासिनो दङ। बेखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन दे हाग्रामाया बिपिएफखौ फोजोबनो नागिरनाय माने हाग्रामाया बिपिएफ दोलो हिसाबै जेरावबो जेनजोबनायनि लामायाव फैजोबखाबाय। गतिके जोङो देरहागोन जेनगोननि बाथ्रा नङा। 40थानिफ्राय 40ता समस्थियानो इउपिपिएलनि दखलाव फैगासिनो दङ। बेखौसो आं नोंथांमोननो बुंथिना होबाय। इउपिपिएल दोलोआ बेखौ दखल खालामनो हागोन होननानै सानो आउट अफ 40खौनो देरहानायनि जों खामानि मावगासिनो दङ। दिनै जोङो बहुद समस्थियाव देरहाजोबनानै दंखायो आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंला। आरो दिनै हाग्रामाया गाव मोनसे आस्था गोमानाय मोनसे पार्टिनि दैदेनगिरि हिसाबै गाव आस्था खोमानानै गावनि पार्टिखौनो डिजल्भ खालामनानै गुबुन पार्टियाव दिनै थांनो थाखाय रेडि जागासिनो दङ। बेखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन दे हाग्रामाया बिपिएफखौ फोजोबनो नागिरनाय माने हाग्रामाया बिपिएफ दोलो हिसाबै जेरावबो जेनजोबनायनि लामायाव फैजोबखाबाय। गतिके जोङो देरहागोन जेनगोननि बाथ्रा नङा। 40थानिफ्राय 40ता समस्थियानो इउपिपिएलनि दखलाव फैगासिनो दङ। बेखौसो आं नोंथांमोननो बुंथिना होबाय।